दिनैनि ब्लगा एक्चुअली दिनैनि ब्लगा न'निफ्राय जागोन आं गामियाव थांगोन दिनै फेमिलि ओमफ्राय आंनाबो फिसाजोआ दाखालि स्कुल साननै बन्द मोनदों नालाय ओंखायनो लाबोदों दा आंनि बिदा आंनि गुमैनि फिसाज्लानि देरसिननि ना आंनि बिसिनि बिदानि फिसाज्ला बिनि जोनोम सान दिनैहाय बावहायनो केक लादों ओमफ्राय दिनै फेमिलियैनो थांजोबगोन ओमफ्राय बिबोनांनि फिसाज्ला सासे दङ नङा होमबा इधर आथ' चप्पल है खुलो सैंडल खुलो नायदो दे दान्दिसे मा नाम मोनलाय नोंना निशान्त ब्रह्म दानि बै आन्दो जानानै दङ बियो बिमा माने हम मिनिस्टार जों ज' थांगोन थ' बिदिब्ला जोङो न'आवहाय केक हानायखौ स्टार्ट खालामगोन नायलांबाय थादो लामानि अबस्था गोदान बानायदों नालाय आसाम मालाया बानायदों बे लामाखौ बानायनानै ओमफ्राय ओरैबायदि खस्थ' जाय हक खस्थ'ब्लाबो खस्थ'नि फिथाइया मोजा ना मा बुंनोसान ना बै सिगांनि गारिया मा सिगां थांग्रोखो सिगां होलांबाय दा खस्थ' मोनदोंना मोनाखै नोंलाय खस्थ' मोनदोंना मोनाखै खस्थ' मोनदोंना मोनाखै मानो सिगाङाव दङ थारमाने खेबहैनि बिसोरखौ एसे दे बेगम स्कुटि होथादों होनाया आइदै नै नाय मावा बोखांखोना मावा बिसोरो मालाय स्कुटि सालायनाया बिराद खस्थ' लामायाथ' नै हाखर हाला थांनो माखौ दङ आइदै बिजनि थांनाय लामा ओमफ्राय लामा गाज्रि आदलि सार फैयै जों गामि मोनफैबाय खैला मैला माने गामियाव ना मा निशान मा मोनखो जोङो खैला मैला आदसा गामियावहाय दा मा जागोन जोङो मा बेदर जागोन मा बेदर जागोन जों मा चिकेन ललिपप दादा आमानोलै बे दाने नों मा चिकेन ललिपप नि लेग पिस ससमाखौ सोर बायना होआ नोंनो बा खालि दे मामिखौ मानो लाबोआखै नोङो मामिखौ मानो लाबोआसै मामिखौ मानो लाबोआसै मामी को मान लाबो ऐसे इधर देखो इधर देख के बोलो अरे मम्मी को कुछ जरूरी काम आ गया अच्छा इसलिए नहीं आ पाया नोंनि बाबायालाय बाबाया नोट्स भी नहीं दे निउस खैला मैला सफैबाय सफैनायालाय गामिथ' नङा गामियानो होनजायो मा गामिथाय बे गामिखौबो दंबावो नै एसे दावखोलांबावनि बेसे गामियाव आयौ आबाद बोरमाखौसो सौफ्लांबायमोन माने जरखनखा मोजां जिरायब्रा गोग्लैगोन दा बेखौनोथ' होनबाय मोजां जिरायाबाथ' बोरै जानांगौ जाखो अबाव गोग्लैदों हा जिराय माथो ना जिरायाखै बोख्लायना गालांगोन बोख्लायना गालांजागोन वाव भुटान हाजो नुहुरनाया भुटान सोखो मोखो जायगा गामि थांग्रोना लानोसै नों होमबा लोगोफोर खैला मैला सफैबाय ओमफ्राय नैबे जुनियर कलेज गोदान बानायजेननाय कमप्लिट जाजोबाखै कमप्लिट बानायगासिनो दङ माखासे
हाबैला सिङाव ओमफ्राय सिङाव हाबनाय खोथा एबा एसे साबसिन जागौमोन ओमफ्राय बै खाथियाव जों बागान बारि बागान दङ थालिर बागान थालिर सफैजेनबाय खैला मैला दा गिदिरखा कमप्लिट जायाखै नांबावगोन एसे कमप्लिट जानो थाखाय सब नांगौ थ' बिदिब्ला जों गामियाव आंबो माइ थानोसै मोनफैखो सोरनि न'आव मोनफैखो नों सोरनि न'आव मोनफैखो खैला मैलानि न'थ' न'ब्रा सोरनि न'आव खोन्थादो केन्द्रेट सोरनि न'आव फैगोलै बे खोन्थालाय दे नोंसोर सोरनाव सफैखो दिलिसा निमरद खैला मैला सफैबाय सफैनानै दा आरो केक जानोसै ना मा ना निसान केक जानोसै दा ना जानो जा होख्लायनोसै केक जानाया होख्लायनोसै नङा होमबा ओमफ्राय आरो दा सानै फैबावगासिनो दं सफैजोब्बाय बिसोरबो मामे 1 2 3 Yes, no, sosma leki gaya. Ang bater hai. Ayo. Raga zrem jata gar group na nagidai. Birthday boy, anne gadjo khatar. Kira dijena ise gegem kadai ebarnya. Belak ultra model. Befer kasih anne. Isa bini binanau biye Isa. Ombrai hanne bijak di Lisa sani sia sana be. Hatar sih sindang. Hei, lu bini hatar lah be. Mite kona ya bara jaga nengah mencibai. Ya. Happy birthday to you. Happy birthday to you, Bwswr. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. May God bless you, dear Bwswr. May God bless you. Mẹ mà chút phiệt rồi. Mấy khát giúp cơ. This one 20. Mà ba này biết mà bé lâu đi đường. 20 complete da. Khẩu leo mà thứ gì vừa phun nasi. Birthday Bwswr. Happy birthday to you. Birthday boy. Birthday to you. Bis bosoर जाबाय बेनसिना जोंनिया बानायसोआ बेनसेन नोंनोबो एसे फुनना होबावनोसै नै दिनै साजायनांगौ एसे दे लादो सुख्रेदा लादो सिसाव दोननायदो गोरा जाजोबगोन मोजांना जानो बिदिनो हाले बावनो Bis bosoर जाबाय नै जानाया एबार मुखुब जानोसै दे एबारावहाय निसान नोंथ' बिराद जानो खम मोनजागोन दे चक्लेटफ्राबो लादो हनै न' आया लाखाबाय जाबाय बिसोरो गासैबो होजाजोब्बाय नै जेलिया लादो दिलि इलाय बेनसेन Ini ani ini lah. Bwswr. Bwswr ni. Honoi menjak ni. Menjak apa? Kau dah siapa menjak ke? Nimrod. Siapa hana kena babu. Dia siapa? Nenga. Ni manusia mama kui bena. Mami ni mama aku dah. Tu jatuh siapa? Siapa? Saya. Saya ikut dengan lah. Ni ani tu tu ni. Bwswr. Tuna na? Bwswr. Okay, okay lah. Ani ini ni. Di mana ini dia? Ini ber. Nah, aku pisau sekarang dengan. Dania, oma bedor,
मारिलायनोसैलाय केकखौ मारिखांबायना अमा बेदर जानायनि आराम्भ जालायनोसै जाखांनायनि उनाव आरोबाव होलांलायनोसैलाय गामियाव न'आव नों हिन्दीनि बिराद गोरों जाबाय ने नोंनाबोथ' नैबेसो नै मैथाजों ओंखाम सफैग्रोजेनबाय दाथ' मैथाखौ नों होख्लाबथारगोरलै ने मामिने निसा नै आरोबाव मा सफैखो निसा मा बियो दाउ एबाराव नै दाउ बेदर होख्लायनोसै बार्थडे बय जिरायदो मा मोनगोन नों फिस्ला गरमाया दे मामिया ओरैसोमोनथ' जानाय मानाय केक हानाय गासैबो जोबजोब्बाय ओमफ्राय दा बे दै दंग फिसायावसो आथिं आखाइ सुस्रलाबायनो दैयाव हाबसोमनानै दङ आङो थ' ब्लगा एसे गोलावबो जाबायमोनदां बारा गोलाव खालामनो सानाखै बाय बाय